प्रथम बे फार्स्ट दिहुननायाव जोंनो खननाय जादों बिनिफ्राय उनाव मार्केटनि खाथिराव जोङो बाहेरा सिंगारखौ लाबोनाय जादों आरोखि मोजां बिग्रायमोन सुलिखामोन बिथांमोनखौ जों लायनो गोनां जादों जिउनि सना आंनि पुर्निमा अखाफोर गावदा नोंनि महर नोंनि समायना बेसे मोजां रागाजोंबो लाबो नोंनि महरखौ हायनारि समायना नुथारबाय आं बिटिआर सरकारनिबो आखाइ थानांगौ आरो गासिबो जातीय संगठननि आखाइ थानांगोन आচ্ছা केसेट दिहुननायनि बेलायावहायबा आं मोनसे गुदिनिफ्राय फैनाया मोजां जागोन नामा सैथो सार दे थारमाने बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आयो बैसागु बोथोरा मानो फैयो आयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आयो मेगनजों दै गयो पर्बजरानियाथ' बैसागुआव दा फेमासथार पर्बजरानि हाग्रा लांदांजोबसै हाग्रानि नामल'सै होननाया दानि सिख्लाफोरनि महरा सायावल'सै हौवाबो नंजोबा हिनजावबो नंजोबा गासैबो कमन जोबसै होननाया बिराद मोजां मोजां खेलेनो होनदों माथो बेबो दानि माबा जाखांबोनाय जोंनिया आर्टिस्ट बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो लुबैयो बेफोर दारफां मोसानानै गासिबो बयबो नुजोबो माने सोर हगारखो जोंथ' हगाराखै बेखौ जोंनाव खमसे खम एसे इनफरमेसन फैबा मोजां जागौमोन जेनेबा बेहेरानो जा आलायस्रियानो जा इनेन फानजारियानो जा जों प्रडिउसारफ्रा जेबो मिथिया हरेस ओंखारजोब्बाय जिनिसा मोजां टेलेन्ट दंसै दा बिराद मोजां गथ'फोर ओंखारबाय बे समाव सारखौ बिटिआर हिस्टरि टिउसनाव फरायनांगौ सार गिबियावनो खुलुमग्रोबाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आङो गुबुन सासे मुंदांखा मस्ट सेनियर स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट राइटार सारा आंनि साखाथियाव दङ दा बे जों सारनिफ्राय माखासे थुलुंगाथाव बाथ्रा जों दिनै मिथिनानै लानि सारा बै समनिफ्राय जेनेबा माबोरै मा थुलुंगा मोननानै दिनै बेफोरबायदि स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट लिरग्रा आरो मेथाइ लिरग्रा जानो हाखो जों बेनि सोमोन्दै गोबां दिनै बाथ्रा मिथिगोन दा बे समाव नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों जे नोंथांमोनहा बे भिडिअखौहाय अन्नानै जोबजासे नायनानै सारनि माखासे जेनाखि क्रिएटिभिटि जेनाखि पावार बै समनिफ्राय फैनाय जेन' बेखौ नोंथांमोनाबो जेन' मिथिनानै लागोन आं बेखिनिखौनो साफ्रोमबो नायगिरिफोरनिफ्राय आङो आसा मिजिंथिबाय दा बे समाव आङो फार्स्टआवनो सारनिफ्राय सारनि इन्ट्रडाक्सनखौ आङो मिथिनो लुबैगोन सार आच्ছা खुलुमबाय रायजो राजानिसिम आरो बिटिआर एम्फौ स्टुडिअनिसिम आंनि सिनायथिया सिगां आं बे गामि सिमलागुरि गामिनिनो आंनि मुङा रुपेन्द्रनाथ बसुमतारी आरो पस्टआ दतमानो गोलैयो डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानोखा ओरैनो सार दा फेमिलिफ्राव बेसेबां फेमिलियावथ' आंना एसे बुरजानो जाबायलै दा आंहा गथ' 3 दं हौवा 2 हिनजाव 1 हौवा देरसिना नैबे दा एसे आगय थांनायानोमोन बियो ग्रेजुवेट जानानै हाबा लाना थाबाय दा माखासेया क'क्राझाराव थाजोबो माने क'क्राझारावबो न' दं नालाय हिनजावसा गेजेरा हिनजावसा बियो एमएससि पास जानानै दा पिएइचडि खालामगासिनो दं डक्टरेट आरो केमिस्ट्रियाव एमएससि खालामबाय आरो बिनि दुइसिन हौवासाया बेबो एमएससि फाइनाल इयार नै दा दिनै ना गाबोन जोबगोनदां फाइनाल परिखा बेहा बाय'टेकआव लादों एमएससि बे 3आनो आरो दा गभर्नमेन्ट जब सासेबो मोननाय जायाखै दाबो ओमफ्राय आंनि हिनजाव थाबाय बिहामजो 1 थाबाय बेखिनियानो फेमिलि आरोखि ओरैनो सारा मोगथां जिउआवहाय सार्भिसफोर मावो नामा मावोमोन आङो मेकानिकेल इरिगेसनाव ओरैनो 3rd ग्रेडआव एसे साख्रि मावोमोन दा रिटायार जाबाय बोसोरथामनि बारबाय आरोखि रिटायार जानाया एसे गोबावसैयानो 4 बोसोरावनो फैनोसै नै दा बे समाव आं सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैबाय सार जों मिथिदों बेहेर जेनाखि बर'नि टप मस्ट जेनाखि मुंदांखा सावथुन बे बेहेर सावथुनखौहाय सारानो लिरदों होननाय आङो खोनानो मोन्दों दा बेजों लोगोसे दाखालि थांनाय
दिनखालि जेनाखि बेहेरनि एक्टर अमिय बसुमतारी सारा एसे बुहुल बुंफ्लांदों बेखौ आं अलरेडि भिडिअ'आव होखांखाबाय आरो भिडिअ नोंथांमोनाबो मिन्थिखांखाबाय दा बे बेहेर जेनाखि सावथुन बेखौहाय रहेन्द्रनाथ ब्रह्म माने सारखौसो लिरदों होननानै अमिय सारा बुंफ्लांदों आरोना ओमफ्राय खिन्थु बेनि स्ट'रि स्क्रिप्टआ बे सारनि नङा नैबे सारनिसो सारा जाबाय मा रुपेन्द्रनाथ बसुमतारी सार बिथाङासो बेखौ लिरदों दा आङो बे बेहेर जेनाखि स्ट'रिनि सोमोन्दै आं मिथिनो लुगैबाय सार नंगौ बेहेरा आंनिनो स्ट'रि आरो डायलगाबो जोंनो लिरदों बेवहाय रहिन्दानिबो आखाइ दं जोङो सानैजों ज' लिरनाय जादों आरोखि डायलगखौ स्ट'रिया आंनि आरोखि दा बेखौ जोङो बे बिरगोस्रि हारिमु आफादनिफ्राय प्रडाक्सन खालामनाय जादों बिरगोस्रि हारिमु आफादा जोङो दतमा एरियानि मोननैसो गामिनि इन्टारेस्टेड कालसारनि इन्टारेस्टेड मानसिफोरखौ लानानै जों कमिटि दादों कमिटि दानानै हेड अफिसा आंथिहारा लानाय जादों सम्पुर्ण खामाना आंथिहारानिफ्रायनो जाजोबो आरोखि जों बावनो थांनानै मावहैनाय जायो दा बिनि सिगां माने बेहेरानो जे प्रथम बे नङा दा बिनि सिगां बबा मोनसे दिहुनग्रोनाय जादों बिनि स्क्रिप्ट राइटारा रहेन्दा ब्रह्म ओमफ्राय सेकेन्डआव मोनसे ओंखारबावदों बे आलायस्रिया जाहैबाय बिनि स्क्रिप्ट राइटारा अमृत नारायण ब्रह्म बे आइ बान्दारनिमोन बिथाङा रुंसारि जाबाय दुखुनांथाव ओमफ्राय थार्ड टाइमाव बे आंनि बे स्ट'रि बे बेहेर बिनि उनावहाय आरो मोनसे जों दिहुनबावदोंमोन बुहुत अपारेसन बेबो स्क्रिप्ट राइटारा रहेन्दायानो आरोखि रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो दा बे जोङो भिडिअ'नि बिथोराव बेखिनिखौनो जों दिहुननानै दासिम दिहुनथ'नाय जायाखै नाथाय जों गोबां अडिअ' केसेट दिहुनबाय अडिअ' केसेटनि गोबां काहानि दङ जों आंबो निजे खननाय दं आरो ओमफ्राय गानाबो लिरनाय दं नैबे जे जों जे सिनेमा मोनसे जाखो मोनब्रै बबा आलायस्रि बेहेर बुहुत बेफोर फिल्माव जोङो जों सानैजों लिरजोबनाय जादों आरोखि रहेन्दाजों आंजोंनो मिउजिकखौ रहेन्दाया होयो नोङो लाइरिक्सफ्रा जों सानैनि गेजेरावनो जों बाहेरानिखौ लाहरनाय जाथ'वाखै आरोखि प्रथम सिंगाराबोथ' प्रथम बै फार्स्ट दिहुननायाव जोंनो खननाय जादों बिनिफ्राय उनाव मार्केटनि खाथिराव जोङो बाहेरा सिंगारखौ लाबोनाय जादों आरोखि मोजां बिग्रायमोन सुलिखामोन बिथांमोनखौ जों लायनो गोनां जादों खारन मार्केटनि खोथा दंजाहैबाय नालाय जोंनि गाराङाथ' इसिबां गोदै जायाबो जानो हागौ बेखायनो जोङो मोजां सिंगार नायनानै लाबोनो गोनां जादों आरो आच्चा सार नैबेनि सोमोन्दै आं एसे मिथिनो लुगैदों बेहेर जेनाखि सारा लिरदों थारमाने बे स्ट'रिखौ जेनेबा सारा मारै जेनेबा मोनदांनानै बै समावनो जेन' माबोरै जेनेबा सारा थुलुंगाखाङा बे स्ट'रिखौ लिरनो थाखाय सार बेहाय माने स्ट'रिया बुंनो थाङोब्ला बे एसे बास्तबबो दंदेरो माखासे फिल्मनि गेजेरावथ' माखासेया एसे रं लागायनांगौ जायो नाथाय बास्तबबो दङ माने बिदा फंबाय सानै माने बिमाया माने बिमा दं बिफा गैला उन्दै समाव बिसोर अनलायनानै जे रोखोमनि खोथा बिमानि सिगाङाव माने आश्वास होबोदोंमोन जे जों सानैजों लेखा गोरों जायोबा साख्रि लानानै आइखौ जोङो आलो आलोयै दोनगोन बे न'खरखौ मोजां सालायगोन बे रोखोम माने मोनसे रुजु रुमुनि सावरायनायनि गेजेरजों बिसोर देरदों फरायदों माने गोरों जाबोदोंमोन लास्टआव माने बिदा देरसिना लेखा देरसिन हिसाबै बियो हाबा जाग्रोबाय साख्रिबो मोनबाय साख्रि मोननानै उनाव बिनि बिसिया माने बै न'खर संसारजों मोजां रिलेसन लाखिनायखौ लुबैला आरो थारमाने बे फिसायखौ जबरदस्तबाबो माने दिनै एसे गाबोन एसे माने डाइभारसन खालामनो नागिरगासिनो दं आरोखि बिदि जायै बे फंबायाथ' बिदा असे हिसाबै बिराद माने आसा खालामो बे उन्दै हिसाबै बे गावनि फरायनायाव हेल्प खालामजानो लुबैदोंमोन बिदाखौ गोबां माने आगोलफ्राव गावसोर जे सिमां नुबोदोंमोन बे सिमां नुनाय बादियै गावखौबो सासे मानसि बानायजानो लुबैदोंमन जिहेतु बिदाया साख्रि मोनबाय आरो हाबा जाबाय दा बिनि सहाय खालामनांगौआ जिहेतु बिफा गैया बिस्रा बेखायनो बिदानि सायावनो
निर्भरमोन आरोखि नाथाय लासै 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 गोजाननिफ्राय गोजान जालांबाय न'आव फैनो नागिरला फैबाबो रां रुफानि माने मदद गैला बेफोरबायदिनो गावस्रालांबाय आरोखि बिमानि खोथाखौबो मानिला बिमायाबो बिदि अनास्थायैनो माने गोमालांनो गोनां जाहैबाय आरोखि रहिन्दानि गान मोजां जादों भाई बे जिउनि राहा नागिरै नागिरै गाब्रबाय आं बेहेराव आं होननाया बे गानफ्रा बेहाय फैदों आरोखि बावहाय सार आं मोनसे बे स्ट'रियाथ' साननै जाबाय डाइरेक्टरखौ सोर होदोंमोन सार डाइरेक्टर रहिन्द्रनाथ ब्रह्म ओमफ्राय बेनि शुटिं प्लेसफोरा शुटिं प्लेसआ जोंहा मोनसे बे कमिटि दं नालाय जों सेलेक्सन खालामो सिन सार्ट बायदिसिना लाखाजोबो नालाय बिनि शुटिंआ मेथाइनि बेलायाव आं लाना थांनाय जादों दार्जिलिंआव शुटिं खालामनो थाखाय बे शुटिंआ दोंनै गाना दार्जिलिंआव जाहैदों माने आंनो जेनेरेल सेक्रेटारि नालाय जोङो रहिन्दाखौ डाइरेक्टर हिसाबै बाहायो ओमफ्राय सम्पुर्ण अफिसियेलि खामानिया जों मावनाय जायो नालाय एक्टर नागिरनांगौ एक्ट्रेस नागिरनांगौ माबा नांगौ बे जोंनि खामानि आरोखि फाइनान्स मेनटेनेन्स बेखौ जों एक साइड हगारना होयो माने बेखौ जाहाथे मोजां डाइरेक्ट खालामनानै फिल्मफोरखौ मोजां खालामनो हायो बे माने बे गोरोंसिन हिसाबै जों बेनोनो दायथ'खौ हगारनानै होनाय जायो आरोखि बे रोखोम आरो बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेनो जों जे समाव सिनेमा दिहुनदों बे समाव माने टेक्न'लजिनि अभाब सैथो माने रियेलसो मोनसे शुटिं जाथारनांगौ जायो थारमाने गंनै भिसिआर लायो जोङो भिसिआर टु भिसिआरसो इडिट खालामनांगौ बे भिसिआरनिफ्राय बै भिसिआराव लांनांगौ नालाय बेखौ जोङो ओरैबायदि टाइमिंजों एकदम मिलाय थुख्राफोरखौ जइन खालामनांगौ जायो दा गाननि बेलायाव बिराद खस्थ' जायो नोङो थालजों थांनांगौ नों बे 1 2 3 1 2 3 बेजों एकदम एडजास्ट जाथारनांगौ जाहैबाय दा बेहाय बिराद अंखनि खोथा फैयो आरो बेनिफ्राय शुटिंफोरा माबा एडिटिंफ्रा खस्थ' जायो दानियाथ' जेन'बा रियेल खालामालासिनोबाबो एसे मसनखौ देखायनानै बेखौ कम्पिउटारनि गेजेरजों बुजाबनो हायो नाथाय बै जोंनि दिनाव बिदि गैयामोन माने आरो बै समाव जोंना केसेटसो दाबो दङ आंनाव दंजोबो माने केसेट सोनायसोमोन नालाय दाथ' बिदि गैया आरो डिमान्डआ बै समाव बिराद डिमान्डमोन डिमान्डआ माने नायोमोन गामियाव माने बर' भिडिअ फिल्मा बे समाव गैयामोन नालाय बहुद गोबावनि बाथ्रा बे जों दिहुननाय समाव बेनिफ्राय बिराद डिमान्ड जों गामिसो गायनानैसो फैसा कालेक्ट खालामनांगौ जायो गामियाव जों मानसिफ्रा थायो गायो लसथ' जाफेरखायाखै सार लस जोंनिया जायाखै नाथाय जोंहाबो मोनसे दुखु दं आरोखि बिनि सायाव लास्ट फ्रन्ट ओरैबायदि जाहैबाय माने बुद्धिया बारा जाबाय बयनाबो खावो जाहैबाय जोंनि बे माबा केसेटखौ एखे दस्रा मोनसे थार खानाय सुखांनानै नेक्स्ट रुमावहाय माने माबा बसायना दोनखुमानानै कपि खालामखुमानानै कपिया बांबाय नालाय जोंनाव फैला बै कपि जाय खावग्रा बिसोरनो गाहैसै हरै एरियाखौ माने आंनाव दं होननानै गानो हायो दा बेफोरजों जोङो एसे लुजार जादों दा बेखिनिनिफ्रायनो जों बे माबाखौ गोसो सायराब जानानै दिहुनथ'नाय जायाखै आरो ओमफ्राय सार बे फिल्म स्क्रिप्ट एन्ड स्ट'रि लिरनायनि उनावबो बा गान लेखानि उनावबो सारा बे मा होनोमोनलाय बै हारिमुआव सारा बिबान लानानै खामानि मावबोदों नामा बिबाना आङो हारिमुआव बहुद गोबाव मावनाय जाबाय 2003 निफ्रायनो आं जेनेरेल सेक्रेटारि दुलाराय बर' हारिमु आफादनि 3 बोसोर टार्मस नालाय माबाया हारिमु आफादनि टार्मसा मोननै टार्म सेक्रेटारि जानांदों मोनसे टार्म प्रेसिडेन्ट जानांदों माने मोनथाम टार्मसखौ आङो बे दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबान लानानै मावबोनाय जादों आरो बेखिनियाव बहुद जों जायगायाव थांनो गोनां जादों गोजान जायगा जेरावनाखि बर' दं बे डिस्ट्रिक्टआव जों थांनो गैला आरो माने सेन्ट्रेल बडियाथ' मोनसे डिस्ट्रिक्टखौ लानानै जायाना सारा बे एरियायाव थानाय गासिबो बर'खौ कानेक्ट खालामजोबनांगौ आरो बेनिफ्राय दा एडभाइजाराव दङ आं माबायावबो मिरु दुलाराय हारिमु आफादनि आं दा रानिं एडभाइजार जोबोद मोजांनि एडभाइजार आरोखि सारा दिनैसिमबो माने जिरायनानै थायाखै ओमफ्राय सारनि नैबे मोनसे गोखा गोखै मोनसे केसेट दं सार
आं बेनि सोमोन्दै सारा एसे माने सारा गिबियावनो बुंना होनो हागोन नामा मा जेनेबा बिथांखि लानानै बे गोखा गोखै माबाखौहाय अडिअ केसेटखौ केसेट दिहुननायनि बेलायाव औ आदसा केसेट दिहुननायनि बेलायावहायबा आं मोनसे गुदिनिफ्राय फैनाया मोजां जागोन नामा सैथो सार दे थारमाने आङो गोदो माने गामिफ्राव क्लाबाव ओरैनो दोंफा दोंनै गान खनलाबायोमोन गामियाव बै समावथ' जोंहा प्लेटफर्म गैया दानि बादि मार्केट बे प्लेटफर्म गैया बेनिफ्राय आं बेबादि खननाय समनिफ्रायनो जोंहा बिदा गेदेर रहेन्द्रनाथ ब्रह्मआ गान खनखायोमोन आरो बे आंनि देरसिनथ' बे गान खनोमोन आरो आंनि बे क्लाब बायदिसिना फांसनफ्राव खननायखौ नुनानै बे आंखौ लेंहरदों आरो लेंहरनानै नों क्लासिकेल लादो बे क'क्राझार रैसुमै संगित एकाडेमि मोनसे माबा दं मिउजिक स्कुल दं बिनि बेहायनो आंबो बे क्लासिकेल लानाय जायासै आरो क्लासिकेलखौ लायै लायै आं मोजाङैनो पास जालांबाय थादों फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन खिन्थु आङो एम ए खौ खालामफुंनो हायाखिसै आं ओरैनो माबा आद्रा जाना थाबाय आरोखि माने बिएमए जायाखै आं मध्यमाखौ फार्स्ट डिभिजन पास खालामनानै बिनिफ्राय साख्रिबो मावबाय नालाय ओरैबायदि थाब साख्रि मावनाय जादों माने 1981निफ्रायनो आं साख्रियाव दं बे साख्रिनि गेजेरजोंनो बे खामानिया जाजोबनाय दा बे टाइमनिबो खोथा थाहैबाय दा बेखायनो आङो फुरा खालामनो हायाखै बेनिफ्राय प्रथम खोथा दे बे समाव अडिअ केसेट गैयामोन दे बर'नि गेजेराव गैया बर'नि गेजेराव अडिअ केसेट गैयामोन माबासोमोन दिस कनकलाल सरगयारिनि जेनेबा बेसरबारियाव मा नागिरदों होनलायनायफ्रा बिसोर अडिअ नङा दे बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि होननाय बेफोर खिन्थु अडिअ केसेट नङा दे बिसोर दिस जोंनि बर'फ्रा फलग्राम होनलाबायोमोन बिदि दामनायसोमोन आरोखि बेनिफ्राय दा गुबुन हारिनि सासे मानसि बेखौ हयथ' रहेनदा बुंखाबायबो जानो हागौ प्रथम बर' अडिअ केसेटखौ सोर दिहुनदों सासे गुबुन हारियासो मदद खालामनाय जादों आंबो दङ आरो बे रहेनदानि उन दङ आङो माने आं बेहाय पार्ट लायाखै प्रदीप महन्त होननाय क'क्राझारनि बियो प्रथम केलकातायाव बड' मडार्न सं होननाय मोनसे रहेन्दामोनखौ लानानै अडिअ केसेट खालामदों आरो बेनो सिगां जादों आरो बे दादामसै नोङो होनलायनाय गान गैया होमबा बेफोर ओमफ्राय बे खनिराम पाटगावनि खनिराममोन रहेन्दा बिसोरखौ लानानै ओमफ्राय रजे धुब्रिनि रजे बे दा मिउजिक टिचार जाफोरै सानजा थांबाय बे दिहुनदों ओमफ्राय जोंना रहेन्दा एसे गानाव टेलेन्ट दंखायोमोन बे समनिफ्रायनो केलकातायावथ' बेखौ खालामहैबाय रेकर्डिं बेनाव मोनसे आइडिया फैखाबाय बे रेकर्डिंखौ बोरै खालामा खुब केपचार खालामना लाना फैदों आरोखि बेयो ओमफ्राय बे बड' मडार्न सङाथ' फेमास जाबाय ओंखारबाय बेनि उनाव रहेन्दाया आंखौ बुंफैबाय आरोखि आदसा जों मोनसे खामानि मावदिनि सानैजों जोंबो मोनसे केसेट बानायदिनि दे खिन्थु जोंहा फैसा गैयाबा माजों दिहुननो बे समाव जोङो आर्टिस्ट सानैसो बुथुमदिनि जाबाय नागिरबाय जों धुब्रियाव बे जों माबायाव पर्बतजरायावहाय महेन ब्रह्म दंलै कन्ट्राक्टर गसाइगाव थायो बिनि फिसाजो इन्दिरा होननाय बेखौ सासे हमहैबाय एसे फाइनान्स बे समाव बिसोर मालदार ओमफ्राय जोंखौ बिराद कालेक्सन खालामलाबायबाय सानैजोंनो कालेक्सन खालामनानै जों मोनसे रंजालि होननाय केसेट दिहुनजेनबाय बे रंजालियाव आंबो दोंसे खनबाय प्रथम स्टुडिअ'आवनो गाफेरनो मोनाखै थेवबाबो दोंसे खनबाय आरोखि आं फैमालांनि जोनोमा बे जोनोम खनसेयाव बेसेन गैया आंनि जिउआ बे फैलाव बुहुमाव होननाय मोनसे गान बेखौ हयथ' नोंसोर खोनानाय नंला गोबावसै बे अडिअ केसेट खिन्थु आंनाव दङ आरो केसेटआ खिन्थु दामनोसो जन्थ्र गैया दाबो खोनासंनो हायोमोन बेनिफ्राय बिनि उनावहाय जोङो सुरु जाबाय रंजालि केसेटखौ दिहुनखांनायनि उनाव रहेन्दा आंनो मोनसे अफार होबाय बारडे मोनसे केसेट दिहुनबाय बारडे दिहुननायाव आंखौबो खनहोबाय आङो बे बिखुंनि रायफला सिफुं जानाय मोनब्ला रिन्दाव दामगौ मोननाया बेखौ खनबाय आरोखि आं बे सारानो खननाय ना बे आं खननाय बिफां बास्लाय होननाय गाना
बेखौ आं खनबाय आरोखि ओमफ्राय बे बार्डे केसेटआ दाना डिमान्ड जाबाय गुनु बोथिमोन दं माबा दं डिमान्ड जाबाय नालाय ओमफ्राय जोंनाबो गोसोआ एसे थुलुंगानाय मोनसिनबावबाय जोङो बैसागि दिहुनबाय रहिन्दा जाजों आरो मिथिंगा केसेट दिहुनबाय ओमफ्राय गासैबो जों सानैजों लिरनाय गानजोब मिथिंगा बिनिफ्राय आयु हाबाबखौ जों बिरगोस्रि हारिमु आफादनिफ्राय दिहुनबाय आयु हाबाब आरो ओमफ्राय लास्टआव जोङो हेल' माइ सिस्टार बे थुलुंगाफुरिनि होनलायनाय गाना बे खिन्थु थुलुंगाफुरि नङा केसेट नामा अनेकानो थुलुंगाफुरि नंनो हागौ बिसर्जन ब्रह्म सार लिरनाय औ बिसर्जन लिरनाया बेवहाय गावनो गोसोआव दंना गैया आं मिथिया थारमाने खामानिखौ जोंसो मावो ना बिसोरखौ जों बबेबा समाव नांथाबनाय जाया नालाय माबाफोरखौ बावलायलाङो खोमा दा हेल' माइ सिस्टारसो आरोखि बिनि माबाया केसेटनि नामा ना केसेटनि नामा बेवहाय बिसर्जननि गान मोनसे दङ थुलुंगाफुरिनि होनलायनाया बेखौ बिसर्जन ब्रह्मआ लिरदों बिनिफ्राय जों सानैजों आरो दिहुनबावबाय नैबे बेवाइफोर दारफां गोखा गोखै बहुद केसेट दिहुनासै दा बेवहाय दिहुननाय माखासे केसेटफोर गोसोआव गैजोबा नैबेहाय माखासे नट खालामनायफोर दङ आरो आङो माने नैबे बिफां बारस्लाय बारस्लाय बे बिफांनि रायफला सिफुं जायोमोनबा होननाया बेखौ आं खनदों गानखौ सुजुदों रहिन्दा दे बेनिफ्राय बेवाइफोर दारफाङाव आं खनाखै खिन्थु आंनि गान दं बे नैबे बेवाइफोर दारफां होननाया आं लिरनाय गान ओमफ्राय फाख्रिगुरि एलपि स्कुलनि आंलाय मास्टारा बुंनाय गान मालाबा खोनाबाय जानो हागौ बेबो आंनि बेखौ बिनयखौ खनहोनाय जादों ओमफ्राय बेहेराव आंनि गाना जाहैबाय बे आगै फंबाय होनलायनाया सानैजों बिदांबाय खनलायनाय आरो बेखौ औ आंनि फंबाय चक्रधर नार्जारिखौ खनहोनाय जादों आरो ओमफ्राय इनायनि फानजारियाव आंनि मोनसे गान दं बे सना जिउनि सना होनलायनाया रागा जोंबाबो अखाफोर गावदां हायनारि महर नुथारो आं होनलायनाय गान खोनाबाय मालाबा मोनजोगोन आंनाव बे माबाफ्रावनो दंजोबो मबाइलाव बेबो आंनि गान बेखौ जोङो चक्रधरखौ खनहोदों आरो ओमफ्राय सिगां आरो मोनसे बैसागियाव आं खननाय दं बे आंनि जि खननाय दै आंलाय गामि नुहुरनायनि माबा दाहोना थाग्रा राग' सेंग्रा बेबायदि होननाय मोनसे आंनि गान दं बियो ओमफ्राय नैबे आलायस्रिनियावबो आंनि गान बे मिथिंगाया लेंहरबायदों होननाय बिनि मोसानायाबो दङ इउटुबाव मोनलाजोबो ओमफ्राय दालायाव बानानै दाउ खौवौआ गाबजेनलायबाय होननायखौ जों टिभि प्रग्रामसो खालामहैदों दे टिभियावबो खनहैनाय जाबाय आङो माबासो ग्रुपसो सिंगेल नङा ओमफ्राय नैबे हाबाब्ले आगैमोन दुखुसि सुखुसिनायाबो टिभि प्रग्राम बेखौ जोङो रहिन्दा आंजों ज' थांलायनानै खालामदों आरोखि नैबे फागुननि बारजों गोसो बार बोरबाय आगैनायाबो आंनि गान बेखौ बिनयजों जुगामिजों खनदों ओमफ्राय रायथिनो सानै होननाय बेबो आंनि गान खननाया आंनो गान आंबो खनदों आरोखि नैबे पर्बजरानि हाग्राया लांदां नुसै होननायखौथ' बयबो बैसागुआव मोसाबाय थायो बे आं खननाय आरो ओमफ्राय गानाबो आंनि थारमाने ग्रुप नालाय सिंगेल नङा बिनय होफादों रिंखांस्रि होफादों बेखिनि आरोखि माने दङ कয়েকটা माबा सार नों बे मेथाइ खननायनि गेजेरावहाय नों सबसे मोजां मोनसिननाय मेथाइखौ एसे नायगिरिफोरनो ससे माबानो हागोन नामा ससे खननो माने नैबे आंथ' नैबेखौ मोजां मोनो बिफां बारस्लाय दाउखौवा मानो गाबो आयौ बैसागु बोथोरा मानो फैयो आयौ गोसोआ आंनि फाग्ला जायो आयौ मेगनजों मोदै गयो बेखिनिखौ मोजां मोनो ओरैबायदि सार बे गाना बिराद फेमास मथामति ओरैबायदि मोसायोखौ बैसागु फैनाय लोगो लोगो माखासे जायफोरनाखि फौजिफोर माने साख्रि मावहैनाय मा बिसोर ओरैबायदि माबा जायो आरोना बिराद माबा जादों सार बिराद मोजां जादों मेथाइआ ओमफ्राय नैबे पर्बजरानियाथ' बैसागुआव दा फेमासथार पर्बजरानि हाग्रा लांदांजोबसै हाग्रानि नामल'सै होननाया दानि सिख्लाफोरनि महरा सायावल'सै हौवाबो नंजोबा हिनजावबो नंजोबा गासैबो खमन जोबसै होननाया बिराद मोजां मेथाइ लिरनो होनदों माथो बेबो दा सोलिनानै दङ दा ओमफ्राय सार उननि समाव सार लिरगोना लिरबावला आरो मेथाइ दा माने माबाबो खन्थाइयावबो नांजानानै दं नालाय खन्थाइ बहुद
जोंहा बै समाव साख्रियावला आफाद मोनसे दङलै फिथिखा होननाय क'क्राझाराव खोनाबाय नोंदां मालाबा फिथिखा जुथुम जाबाय थायो आरो खन्थाइ आवरायो बेवहाय बै दोंफा दोंनै आं बिदिनो 25थासो खन्थाइ दङ आरोखि आं बे पाब्लिस जाखाजोबनाय बे फिथिखायाव ओंखारो बेहाय लिरनाय जायो ओमफ्राय बिदिनो सल' थल'बो लिरना हरो सल'फ्रा दङ माने स्कप मोनाखै फिल्म बानायनायनि स्ट'रिफ्रा मोनसे मोननै कालेक्टआ दंखाजोबो आरोखि दंनाया दा जोङो दा माने दानि टेक्न'लजिजों खारफानो थान मोनदों जों फुराना मडेलनि जाहैबाय नालाय एसे गोबावसै जाय समावहाय माने बर' केसेटआनो गैयामोन डिससोमोन बे समनिफ्राय जों दिहुनबाय बर' बे सिनेमायाबो जोंना शुटिंफ्रा माने जोंहा खुनु कम्पिउटारनि माबा बेबस्थानो गैया भिसिआर टु भिसिआर एडिटिं बेखिनि खालामबोनाय जायो आरो फारसेथिं जिनिसा माने कपि जानायफोरखौबो जों दुखु मोनो बेफोरनि थाखाय एसे उसुबिदा दानि माबायाव टेक्न'लजिनि जुगाव जों खालामोबाथ' जोंबो हागोन हायो सार अनेक धरननि जोंबो बेबादि मानसिजों आजावजाथाव रायजो राजाजों आजावजाथावखौ जोंबो हागोन आरोखि हायो बेखिनिना सार माबा फोरमायनांगौ दं सार आरोबाव दंबावो फोरमायनांगौ दङ दंनाया आङो बेखौनो दानि माबा जाखांबोनाय जोंनिया आर्टिस्ट बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो लुबैयो दा बेसाराफ्रा आं नुबाय दा आं नायबाय थायो माने इउटुबाव नुयो फेसबुकफ्राव नुयो माबायाव नुयो बिराद मोजां मोजां टेलेन्ट गोनां ओंखारबाय बर'फोरनि गेजेरावहाय माने बेखौ नायोब्ला गोजौ फारसे थांनो हागोन बादि आं मोनो खारन जों खालामनाय दिननि अनेक बेटारसिन माने टेक्न'लजिनि गथ'फोर दा ओंखारना दङ आरोखि मोजां मोजां बिसोर सिन्था खालामो मोजां मोजां सर्ट स्ट'रि बानायनानै दा रिलिज खालामलाबाय थायो खिन्थु आं नैबेखौल' बेफोरबादिखौ फोथांनोब्ला जुदि माबा मोनसे बेबस्था लानो हायाबा बेखौ थाइसे थाइनै फैनायनि बेबस्था लानायनि जुदि लामाखौ नागिरनो रोङाबा बिदिनो खस्थ' मोनबाय थागोन आरो प्रडिउसारफ्रा दा जिहेथु माने केसेटनिबो जुग गैला डिसनिबो जुग गैला जेनिबो जुग गैला बे मबाइलानोसै बे मबाइलावसो मोनसे एप्सफोर खुलिनो हागोन ना हाया आं बेखौ सानबाय थायो आरोखि माने बेनि जुरियते जाय प्रडिउसार बेनाव फैसा एसे फैनायनि लामा दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ सिन्था खालामनो जुदि हायोब्ला बिराद मोजां जागौ खारन हमथानो मुस्किलसै आं जेलानाखि हारिमु आफादनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बै समाव जों मोनसे जुरि बर्ड दादोंमोन बाहायबो जोङो थक्कर जानो गोनां जादों खारन हिन्दी फिल्माव जुरि बर्ड थायो माबा बेआइनि खामानिखौ हमनायनि लामा थायो नाथाय बर'नि बेलायावहाय जोंबो बेखौ साननानै जों मोनसे जुरि बर्ड दानो नाजादोंमोन नाथाय बेहाय टेकनिकेल माखासे उसुबिदा दं जुरि बर्डआ मोनसे गभर्नमेन्टनि आखाइनि जिनिस जानांगौ नङाब्ला हाया बेहाय लयारबो थानांगोन गभर्नमेन्ट थानांगोन दा जोंहा गभर्नमेन्टआनो गैयामोन बे समाव गभर्नमेन्टआ दाथ' जाबाय जेनेबा बिटिआर टिटिआर जाबाय खिन्थु बै समाव गभर्नमेन्टआ गैयामोन दा बे जुरि बर्डखौ दानांगौबा जोंनि दानि बर्थमान बिटिआर सरकारनिबो आखाइ थानांगौ आरो गासिबो जातीय संगठननि आखाइ थानांगोन नङाबा जेनेबा सोरबा सासे गाज्रि रोखोमनि बर'नि कालसारनि एखेबारे गुबुंले लाबोनाय मोनसे फिल्म प्रडिउस खालामबाय बेखौ जों जुरि बर्डआ हमबाय बिसोर जुदि जों हमनानै जोंखौ जुदि केस होयोब्ला बेखौ जों प्रटेक्सन होनो हानायनि जोंहा लामायानो गैया आयेननि माबाखौ लानो हाया जायो आरोखि दा गभर्नमेन्टआबो आखाइ दंफायोब्ला ओमफ्राय गासिबो जातीय संगठनफ्राबो एकगत जायोब्ला जुरि बर्ड दायोब्ला बेफोरबायदि माबाखौ हागोन खारन बिनि उदाहरनखौ आं नुदों बेयाव दा ससियेल मिडियायाव जेसेबांनाखि कয়েকটা जिनिस फैयोना जोंनि बिना पारमिसननि रिलिज खालामजोब्बाय जोंनि बेनि बेबस्थाखौ मा लानो बेफोर दारफां मोसानानै गासिबो बयबो नुजोबो माने सोर हगारखो जोंथ' हगाराखै बेखौ जोंनाव खमसे खम एसे इनफरमेसन फैबा मोजां जागौमोन जेनेबा बेहेरानो जा आलायस्रियानो जा इनेन भान्जारियानो जा जों प्रडिउसारफ्रा जेबो मिथिया हरेस ओंखारजोब्बाय जिनिसा ओंखारजोब्बाय
आरो आंनि खनथा गान गासिबो ओंखारना दंजोबो खिन्थु सोर हगारो आरो बे बेनिफिटआ सोरनाव थाङो मिथिया दा बेफोरबायदिब्ला दुखु मोननाय जायो बेखौनो आं खावलायदों बेबादि जाहाथे जालाया बिदि जायोब्ला माने रावबो इन्टारेस्ट लालायनाय नङा आरो थिगबो नङा मोनसे कालसारखौ बोखांलांनांगौब्ला बेबादि प्रटेक्सन जों होथे होथा जालायबाय थायोब्ला एसे बानायफैयो बेफोरो जाहाथे जाया बेखौ आं खावलायो दाथ' बिराद मोजां मोजां टेलेन्ट दंसै दा बिराद मोजां मोजां गथ'फोर ओंखारबाय दा ओंखायनो आं आसा खालामो एक समाव जौगालांगोन दा बे माखासे जिनिसफोरखौ जों प्रटेक्सन खालामनो हानाय जानांगोन आरोखि बेखिनि आरो बे समाव सारा गोलावथारै गोबां बाथ्रा जोंनि गेजेराव थख' थख'यैहाय बुफ्रुनानै होलांजोब्बाय सारनि जेनाखि बेहेर स्क्रिप्ट लिरनायनि सिगांनिफ्रायनो सारा जेनाखि बबा बर'नि फार्स्ट जेनाखि सिनेमा बेनिफ्रायनो सारा नांथाबनानै दङ होननानै जों मिथिनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय आरो लोगोसे गोबां सारनि लिरनाय जेनाखि मेथाइफोर बेखौथ' नोंथांमोना फ्राय खोनाखाबाय आरो सारा एसे बुंनानैबो होलांखाबाय बिनि जेनाखि लिरनायफोर ओरैबायदि मोजां मोजां मेथाइ जाय मेथाइखौहाय माने खोनासङाब्लानो थानो हानाय नङा आरोखि बेबायदि मेथाइ सारा ओरैबायदि गावनि माखासे गोसोनि नाजानायजों बे मेथाइखौ सोरजिनो हाबाय दा बे समाव आङो बेनिखायनो आङो सारखौ आङो बे समाव सारनिफ्राय आं बिदाय लानो नागिरबाय मानोना सारा दिनै माखासे गोबां बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव क्लेरिफिकेसन होबाय आरो सारखौ दिनै नैबे समावबो जोङो लोगो मोननानै जों बिराद गोजोननाय मोनबाय सारखौ मानोना जोङो मिथियामोन आरो दंना गैला बेबायदि मोनसे सन्देह जाबाय थादोंमोन सिनियर जाबाय मस्ट सिनियर जाबाय सारा दा बेनिखायनो आङो बे समाव जोंनो नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलनि थाखाय सारा समखौ होबाय बेनिखायनो आं बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेल जानानै सारनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो साफ्रोमनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय सार गोजोननाय थाबाय सार थेंक इउ